खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ गिबिसिनथ्रावनो आंनि बे विल्सन बड' मटिभेशनेल चेनेलाव आं विल्सन हाज'रिया नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। लोगोफोर, आं दिनै गोबाव दिननि उनाव नोंथांमोननि गेजेराव बे मोनसे भिडिअखौ आङो लाबोनाय जाबाय आरो दिनै जोबोद दुखुयै आङो बे भिडिअखौ बानायनो गोनां जादों। आङो दिनै बुङा सानदोंमोन, नाथाय आङो बुङा लाबानो बे भिडिअखौ थानो हानाय नङा। दिनै नोंथांमोना जि सिटुएसनखौ नुबाय थादों सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै आङो बिनि सायावनो दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। मानोना दिनै सनितपुर आरो बिश्वनाथाव जबरदस्तियै सानैसो मानसिफ्रा बिखौ बिटिआरआव हाबोआलासिनो BKWSCखौ लाबोनो थाखाय थारमाने बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव सोनो थाखाय जबरदस्ति जुर जुलुम खालामगासिनो दङ। बिनि गेजेराव एक नाम्बारानो जाबाय बुद्धिराम बसुमतारी। बिथाङा जबरदस्ति गाव डिपुटि चिफ जानो थाखाय बेखौ गफ्राव सोफानो नागिरगासिनो दं। नाथाय आङो दिनै नोंथांखौ गोरायै रायथागोन, नोंथाङा सानै हयै खामानिखौ मावनाया मोजां। नोंथांनि बे डिपुटि चिफखौ लुबैनायनि थाखाय जोंनि गुत्ते सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ खैफोदाव गोलैनो थांगासिनो दं। बे मोनसे खैफोदनि थाखाय हयथ' बर'फ्रा गावस्रानोबो हागौ। बिनिखायनो नोंथांनिसिम आङो रिकुवेस्ट खालामो, नोंथाङा नोंथांनि गादिनि थाखाय साना लाबा बे 40,000 बर'फोरनि थाखाय साननाया आं गाहाम होननानै सानो। नङाब्ला जोंनि बर'फ्रा गोमालांगोन। आरो नोंथांखौ आङो बुंखागोन, नोंथांनो रावबो मोनथाय होआखै आरो दिनै बिथाङा गादिनि लबनि थाखाय बिथाङा दिसपुराव थांनानै BPFनि लिडारफोरजों लोगो नांनानै चन्दन ब्रह्मजों लोगो नांनानै दिनै बिथाङा जिबायदि बे काउन्सिलखौ जबरदस्ति जुर जुलुमाव गफ्राव लाबोनो नागिरदों, बेखौ जोंनि गफुरनि मानसिफ्रा रावबो गनायनो हाया आरो जों गनाया, मालाबाबो जों गनायनो हानाय नङा। आरो नोंथाङा मालाबाबो नोंथांनि जि सिमां बे सिमांखौ जों साक्सेस खालामनो हानाय नङा। बेनिखायनो लोगो आरो आंनि रायजो राजा नोंथांमोन, आंनि नायगिरि नोंथांमोन, आङो नोंथांमोनखौ बयखौबो बुंनो सानदों, नोंथांमोना बयबो साबधान जानाया मोजांसै। नङाब्ला गाबोन समफोरनि गेजेराव दिनै बिथाङा जुदि थारैनो बे BKWSCखौ लाबोमारोबा बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव जानानै फैगोन। लोगोफोर, जाय दुखुखौ दिनै जोंनि 535 सुबुङा जाय मुंख्लंफोर, बे मुंख्लंफोरखौ बिथाङा अपमान खालामनो थांगासिनो दं आरो बिथांमोननि सावा बिनियाव निस्सय नांगोन। बेनिखायनो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनखौ बुंगोन, जोङो बिथांनि हेंथायै दायो जों गसंथानांगौनि टाइम जाबाय। दिनै बिथांनि माखासे थाम्फैफ्रा नोंथांनि न' खाथियाव थाङै थाङै नोंथांखौ बुरखायहैनो हागौ आरो बिथांमोना नोंथांमोनखौ जबरदस्ति बुगिनो हागौ। नोंथांमोननि सायाव बिटिआरखौ लानानै आबसुनि हेंथायै खोथा बुंहैदों जानांगौ आरो बेफोरबायदि बुंग्राफोरनि खोथाखौ नोंथांमोना साना लाबानो नोंथांमोना नेनाया मोजां। मानोना जाय एक्सटेनसननि खोथा जोंनि बिटिआर रेकर्डआवनो दंखायो, जों बे एक्सटेनसनजों लोगोसे जों बे कमिसनखौ जोङो नेथारनांगोन। नांगौब्ला जोङो जुदि जामाराब्ला बे उननि खोथा, ओरैनोबाबो जों उनावब्लाबो जोङो बेखौ लाबोनो हाखागोन। बर' कसारि अट'नमास काउन्सिला ओरैनो उनावबाबो जाखागोन। नाथाय जोङो कमिसनखौ खमसे खम नेनाया जोंनि थाखाय गाहाम। आरो लोगोफोर, बे खुनु जायनि खोथा नङा। मानोना दिनै जोंनि बे बर' कसारि अट'नमासनि प्रेसिडेन्ट मिनिस्टार सार बिथाङा बुंखादों, बिथाङाबो बे खोथाखौ लानानै बुंखादों, बिथाङा जोंनि बिश्वनाथ आरो सनितपुर बे मोननै डिस्ट्रिक्टखौ लाफानो बिथाङाबो गोसो गैया। नाथाय जोंनिनो जाय मानसिखा, जोंनिनो मानसि, जोंनि हालामनिनो मानसि, दिनै बिथाङासो गाव चिफ जानो थाखाय जुर जुलुमै बे खामानिखौ मावगासिनो दङ। बिनिखायनो बिनि सायाव जोङो गोरायै जोङो बयबो गसंथानाया जोंनि थाखाय गाहाम होननानै आङो सानो। आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना EM जानो बा MCLA गेलेनो बा गावसिनि गादिखौ लबनि थाखाय बिथांनि उन गिदिंफ्लादों, नोंथांमोनखौबो आं बुंगोन जे नोंथांमोनाबो बे मोनसे लामानिफ्राय एबा बे मोनसे खामानिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नङाब्ला जुदिहे बर' रायजोफ्रा जुदि रागा जोंनांगौब्ला, बर' रायजोफ्रा जुदि बुजिनांगौब्ला नोंथांमोना गफ्राव थानो हायि बायदि जागोन आरो नोंथांमोना बिसोरनि सावखौ लानांगोन। लोगोफोरा, आं बारा गोलाव बुंनो थाङासै, एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।